सैथो इसोरखौ साखि दोननानै जुलि लाबाय गोथार गिर्जायाव। आइ आफाखौ खौसे लानानै जुलि लाबाय दिनै गिर्जायाव। सैथो इसोरखौ साखि दोननानै जुलि लाबाय गोथार गिर्जायाव। आइ आफाखौ खौसे लानानै जुलि लाबाय दिनै गिर्जायाव। दिनै मोनसे गोदान हाबा दै रायजोफोर, बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानबाय। नैबे जोंनि गामि खाथिनि अन्थाइबारि गामिनि डिस्ट्रिक्ट चिरां, बिथांनि जुलिया दिनै जाबाय। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो गोसो जादों। नोंथांमोनाबो हाबानि भिडिअखौ नायलांनो इन्टारेस्ट दङबा नायलांनो हागोन, आं देखायलांगासिनो दङ। हाबानि मावनांगौफोरखौ गावजों गाव जोबोरै फिथाइलारि नायजों आखाइयाव लानाय बायदि। ओ बानसग्रा आरो मासिला, नोंसोर मानसिनि अननाय आरो हाबानि ओंथिखौ मिथि नोंसोरनि गोसो जानायखौ सोङो। ओ बानसग्रा आरो मासिला, मा नोंसोर उलायनो आरो मान होलायनो थांफिन नामा? मा नोंसोर फिसाफोरखौ इसोरनि आखाइनिफ्राय मोननाय दान होनानै बिसोरखौ अननायजों नाजावनो आरो खृष्ट एबा गिर्जानि दोननाय बायदि बिसोरखौ गारनो थांफिन नामा? खानायाव गाजानो थांखि लाबायब्ला गावजों गाव आगदा आखाइ हमज्लाय आरो इसोर आरो बिनि गिर्जानि सिगाङाव गावनि राजि जानायखौ दिन्थि। नोंसोर गिर्जानि सिगाङाव समाय लाबाय। इसोरा नोंसोरनि बे समाय लानायखौ दानथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय, रावबो मानसिया बेखौ दाबथारथों। फोरबोआ बे आगदाफोरखौ बोर होथों, जायखौ नोंसोर गावनि अननाय आरो फोथायलायनायनि हांखो बायदि सासेया सासेनो गानहोगोन।
नोंनि खौरांजोंनो गासैबो मुवाफोरा गोथार खालामजायो। बे मालाखौ बोर हो, जेरै हौवा आरो हिन्जावा नोंनि गोसो आरो हारिमुनि हुदा बायदि बेखौ बाहायनानै नोंनि बोर आरो जिउनि रैखाथि मोननाय बायदि जोंनि प्रभु ख्रीष्टनि गेजेरजों आमेन।